हेल' खुलुमबाय बयनिसिमबो लोगोफोर। दा दिनैहाय जोंनि क'क्राझारावहाय नलेज फेस्टिभेल जादों, बड'लेण्डनि इन्टारनेसनेल नलेज फेस्टिभेल। गुबुन गुबुन हादरनिफ्रायबो बाहागो लाफैनाय बड'लेण्ड इउनिभारसिटियावहाय फालिदों। जेनेबा मेलायाथ' जेनेबा जानाय लोंनायनि मेला थायो, बायदिसिना अनेक रोखोमनि मेला थायो। ओमफ्राय बे मेलाखौ आं जोबोद मोजां मोनदों आरो माने नलेज गियाननि मेला इयुनिबो खोनायो आरो जोबोद मोजां मोनदां बे माबाखौ जायखि खुंनाय हाबाफारि बेखौ। ओमफ्राय गोबां जेनेबा नों माबा माबि सोलोंनाय मानायावबो बायदिसिना सेमिनार प्रग्राम जागोन आरो बेवहाय दिनैनिफ्राय जागायनानै 27निफ्राय लानानै 2 मार्चसिम 4 आरो। ओमफ्राय गोबां बलिउडनि सुपारस्टारफोर फैनायखौथ' हयथ' नोंथांमोना फैगोन होननायखौ मिथिनो मोनखादों। ओमफ्राय दा दिनैखौ नायलांसै लोगोफोर, सिङावहाय माबायदि जादों आरोना लोगोफोर ना। इसका मीनिंग कैसे है? इसका कैसे? क्रिएटिविटी बढ़ता है तो मदर चाइल्ड के ऊपर बनाया हुआ है। No more repetition. There was always a longing for more, a deeper connection was disconnecting from the source within. There were parts of my core, senseless and frozen. दख'नाया इन्दिनि जोब बे मुगानि बे। मुगा सादर मेख्ला। আৰু বাইদেউ, হেৰি এই ষ্টলবিলাকত কেনেকে? এইটো কিহৰ? মুগাৰটো? মুগাৰো লাগে, পাটৰো লাগে। পাট। माबे मा होनो बेखौ मादै? माबा एम्फौ। इन्दि लुनाय। इन्दि। मिथिबा माबायदि जायो, मा जायो? Wisdom hidden, locked up in my soul. Oh, now it's the time to realign, reconnecting my foundation. बोरै? बारनिस होयो फोराननानै। मोजां खबाइ। सोनानै हेब्बाय आरो। खोस्लि बानानै जाबाय आरो बेना नैबे मैखुन। बे मैखुन मासरुम, ड्राइ मासरुम, oyster. Oyster mushroom ना? लांदो बायनानै, आंथ' जिरायथ'बायसो, ओंखाम जाबाय? नों जायाखै? जाखांबाय? मा ओंख्रि दं? दालि। जिरायदो न', दसे जिरायदो, दालि दङ। आं लाब्रा। नोंखौसो फाननाय मोनदों। जिरायदो। नहीं मिला।